धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिनि सिङाव थानाय से नं जयपुर गामिनि गुदि फरायसालिनि नब्लाङाव सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मावफुंसार रामसियारिनि मासि सामलायनायाव खुंनाय मेलनि गेजेरजों खुंफुंनो गोनां 77थि बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा आरो सिमेन्ट दख्रा आबोबनि 14थि 2 बोसोरारि जथुम्माखौ खुंनो थाखाय बिमल मोसाहारिखौ आफादगिरि, बिरखो बसुमतारिखौ मावफुं आफादगिरि आरो मनज बसुमतारिखौ गाहाय नेहाथारि बिबान होनानै दाफुंनाय गोख्रों बानजाय आफादनो दिनै बिबानखौ होनाय जायो। हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारि, एसबि बड' हाई स्कुलनि बारग' लेङाइ गाहाय फोरोंगिरि ललित चन्द्र बर', जनाय आइटिडिपि बर्डनि मासिगिरि फैलाव मोसाहारि, सिमेन्ट सापरि इउएन एकाडेमिनि गोरायुं बिमल मोसाहारि, सिमेन्ट दख्रा एबसुनि आफादगिरि सन्जीब रामसियारि, सानजा सानजारि नोगोर इउबिपिअनि आफादगिरि राजु बसुमतारि, सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफाद आरो सिमेन्ट दख्रा आबोबनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथिफोरा बाहागो लायो। फैगौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान 14 नभेम्बर बे 14 नभेम्बरा फैयै फैयै 71 बोसोर बैसोआव आगान होबाय। दा बेखौ लोब्बा लानानै देग्लाय जोंबो जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय सिमेन्ट गुदि थुनलाइ आफादा जोंनि सिमेन्ट ओनसोलनि जयपुर हालामाव फैगौ 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान, बे जोनोम सानजों लोब्बा लानानै जोंनि सिमेन्ट गुदि थुनलाइ आफादनि 23 बोसोरारि जथुम्मा, बे जथुम्माखौ जोबोद गाजा गोमजायै जों खुंफुंनो लादों। बे खुंफुंना लानायनि जिथुनाखि बानजाय आफाद दानाय, बे बानजाय आफादखौ जोङो 19/8/2022 खालाराव दाना लानायनि उनाव दिनै 29/8/2022 खालाराव बिनिनो बिबान गथायनाय हाबाफारिखौ दिनै जों मावफुंबाय। बिनिनो बिबानगिरि महरै जोंनिनो बे जयपुर हालामनिनो सासे गोख्रों थुनलाइगिरि, समाज सिबियारि, समेसरि बान्था मोनगिरि मानगोनां बिमल मोसाहारि सारखौनो बे बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरिनि बिबानखौ दिनै होनानै बिथांनो बिबानखौ गथायनानै होबाय। लोगोसे बे जयपुर हालामनिनो सासे गोख्रों समाज सिबियारि अर्थात मोनफ्रोमबो आफादजों नांफानानै थानाय मनज बसुमतारि बिथांखौ बे बानजाय आफादनि नेहाथारि, गाहाय नेहाथारिनि बिबानखौ होनानै दिनैनि बे बानजाय आफादनि गासै हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय बिथांमोननो बिबानखौ गथायना होनाय जायो। बे जथुम्माजों लोगोसे मा मा आयदाफोर लाफानायनि थांखि लानाय जादों? फैगौ 14 नभेम्बराव जों दिनैनि बानजाय आफादनि मेलनि गेजेरजों सावरायनाय बायदिब्ला जों ओरैबायदि मोनसे थांखि लादों, जोंनि थुनलाइखौ फोजौनायाव बा राव एबा हारिमुखौ फोजौनायाव जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनि खन्थाइ आवरायनाय, सावगारि लिरनाय, मोसानाय मुसुरनाय बिदि गोबां हाबाफारि लानानै गाजा गोमजायै 15 खालारनिफ्राय 16 खालारसिम जोङो खुंफुंनो होननानै साखाफारा जादों। फैगौ 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान, बेजों लोगोसे सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा, लोगोसेनो सिमेन्ट दख्रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि 14थि 2 बोसोरारि जथुम्मा, बेखौ सावरायलायनानै जयपुर इउनिटनि सिङाव 1 नं जयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव लानाय जाहैबाय। दा बेनि बानजाय आफादखौ दाफुंनाय जाहैबाय। दा बेनि बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै आं सानदों फैगौ बे जा जथुम्मा, बे जथुम्माया मोजाङै मोजां जाफुंगोन। दा बयबो गोसो गुदुङै बेखौ बरायदों। रायजो राजाया गोसो गुदुङैनो बानजाय आफाद दानायाव हेफाजाब होदों। जेब्ला रायजो राजाफ्रा बे मेलखौ जाफुंहोनायाव मैखोमैनो बाहागो लागोन, आं खावलायगोन। गासैबो जोंनि 14 नभेम्बर बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सान,
दा बेजों लोगोसे सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बेनि 14थि 2 बोसोरारि जथुम्मा लोगोसेनो सिमेन्ट गुदि बर' थुनलाइ आफादनि 23थि बोसोरारि जथुम्मा दा बेनि थाखाय बयबो खौसेयै लोगो नांलायनानै बे जथुम्माखौ खुंफुंनांगौ आरो आं रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन रायजो राजाफ्रा मोनसे गोसोयै गोख्रोङैनो बे फैगौ जथुम्माखौ खुंफुंगोन। बानजाय आफादनि आङो गाहाय नेहाथारि हिसाबै आङो बिबानखौ नाजावनानै लाबाय। जोङो थाबैनो जोङो बाजेटखौ जिहेतु बानायनांसिगोन नालाय खामानिखौ मावफुंनो थाखाय जों थाबैनो मेल मोनसे लिंथुमनानै जोङो बाजेटखौ बानायनानै जोंनि खामानि मावनो गोनां हाबाफोरखौ जोङो मावलांसिगोन। जिहेतु गाहाय नेहाथारि हिसाबै नोंथाङा बे खुंफुंनांगौआ नोंथांनाव गिलिर बिबान दं। बे हिसाबै नोंथांनि थांखियारि नोजोराव जों बे जिहेतु बर' थुनलाइ आफादनि 23थि 1 बोसोरारि जथुम्मा लोगोसे आइजो अनसाय आफादनि 14थि 2 बोसोरारि जथुम्मा जों बेखौ जाफुंहोनाया जोंनि माने गिदिर बिबान मोनसे थाबाय। जिहेतु बर' थुनलाइ आफाद होनोब्लाथाय बर' हारिनि सिनस्रि होननानै बुंजायो नङा होमबा? जों बेफोरखौ फोथांनानै लाखिनांगोन आरो आइजो अनसाय आफादा जिहेतु समाजनि माखासे बेले बेजे जानाय समाजारि हाबाफारियाव बिसोरो मैखोम बाहागो लाबाय दङ, बिफाव लाबाय दं। बेनिखायनो जोङो बे मोननैबो आफादखौ जोंनि गोनांथार जोंनि समाजाव। बेनिखायनो जोङो बे आफादा जेब्लाबो थांना थाथों बेखौ नोजोर बोनानै जोङो बे ओनसोलनि रायजो राजानि मददजों जोङो बे माबाखौ जोङो जथुम्माखौ जोङो जाफुंहोनायाव जोङो मैखोमै बाहागो लागोन जोंनि बानजाय आफादा।